गाइस जोङो नै बेरायगासिनो सिङावहाय हाबबोबाय दायो बेरायगासिनो आरो खोब मोजां भिउआ रायनो करिडराव नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन इन्जय लानो हागोन बेरायफैनानै रिलेक्स मोनो आरो बेफोरबायदि जायगायाव फैयोबा बहुत मोजां जायगा खोब मोनसे मोजां फिल खालामो आरो बेफोराव फैनो हायोबा गाइस खोब मोजां भिउखौ नायलांबाय था जोंजों लोगोसे खोब मोजां गाइस जायगाया बेरायनानै जोबोद मोजां मोनदों बिबारफ्रा जि मोजां जानानै दं मोजां मोजां बारनानै दं नै बिथिंजाय थांबा नुगोन बिबारा जि मोजां मोजां जानानै दं है जा उन्दुलांबायसो मा जाखो है सिखारदो ए उन्दुलांलायलायबाय जोंना लोगोआ ए ओइथिं थांनांगौ आरोबाव बेरायहैनांगौ सिखारदो बेरायनांगौ नों उन्दुनासो थाबाय बेडखौबो नाय ओरैबायदि पिक्सार मोजां आं बिनिफ्राय सिखारनो बालायदों नालाय नै दाउ दोङो गांसो गाइस जोङो दायो बेयाव गाखोनि दिरुङावहाय गाखोनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं गाखोनायखौ बेरायबाबो अहाया बेरायगासिनो दासिमबो नोंथांमोना नुदों दायो नै बेयावहाय बिराद मोजां मोनसे गिटार बानायना दोनदों आरो नै ओमफ्राय आंनि उनजोंहाय मोनसे नै दंफांनि दाननाय चार्कना दंफांमोन आरो बे दंफांखौनो कालार होनानै बेफोरबायदि बानायदों आरो चार्कना
सारना आरो बेयो बे हाथायनि ना बे जाहैदों जानायनि थाखाय न' रायनोपुर रिजर्टनि खासिगोन ना बिराद मोजां फुल जानानै दं। बिराद मोजां मोजां न' बानायना दोनदों नै दंफांजोंनो बानायजोबनाय गाइस बेफोरो दंफांजोंनो बानायजोबनाय एसि रुम मोनफैबाय गोजौआव हा बिराद मेङो टपाव मोनफैबाय जों गाइस दायो जों एसे गोजौनिफ्राय नाहरनि भिउखौ माबायदि नुयो गाहायाव नुहुरदों ओरैजाय थाबाय जोंहा गाहायाव रुमफोरा दायो नै जोंहा थांगासिनो बुरमा ब्रिड्जआवहाय बिराद डेन्जारियास ब्रिड्ज बियो गाइस जों फुरा ब्रिड्जआव नै गाखोबोबाय दायो ब्रिड्जजों थांगोन दायो गोजौनिफ्राय ओंखारलांफिनसै जोङो मेंबाय गाइस बिराद गोजौ जायगाया गोजौथाराव फैदोंमोन जों दायो नै ओंखारलांबाय दायो नै जों रायनोपुर रिजर्टनि रुमाव हाबफैदों रुम बियो नाइट स्टे खालामनो हायो गाइस बेयावहाय नायनो हागोन नोंथांमोना रुमनि फेसिलिटिया माबायदि बेबायदि आरो फेसिलिटि बेफोरबायदि दङ वान नाइटआवहाय जोंहा 4500 होननानै बुंदों बेफोरबायदि फेसिलिटि मोनगोन आरो रुमनि फेसिलिटिया खोब मोजां रुमाबो साफानो आरो बिथिंजाय जोंहा भिउ दं मोजांथार भिउ बिथिंहाय दैमाखौ नुहुरो दैमा दं ओइ साइडआव दैमा बहुत मोजां गाइस नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बेरायफैनानै जुदि मोनाबायोबा स्टे खालामनो हागोन बेयावहाय मोजां सुबिदा होनानै होदों बिथांमोना दायो नै बिथिं जाहैदों बे बाथरुम फेसिलिटि गाइस बिराद मोजां जानानै दं जायगाफ्रा दायो बेरायनो थाखाय गोथांनो ग्रिन गाइस जोङो बेरायखांबाय दायो जों थांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर हरबाय आरो बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय था आंखौ सापर्ट हो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम लोगोसेनो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला बिदिनो गोदान भिडिअ आं होलांबाय थागोन उनावबो
बेखिनिखौनो बुंनानै दिनै ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गाइस थेंक इउ